खुलुमबाय। दिनै 6 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोर खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। जेखि जाया खामानि दामानि मावनांगौआ गोग्लैसोनानै थागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। बृष राशि। देहायाव बोरैबाफोर जोखोमफोर मोनबाय बायनो हागौ। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मिथुन राशि। सोरनिफ्रायबा थुलुंगाखांनायखौ मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंनो हागौ। मोजां सम। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। सरकारि साख्रि मावनायाव जौगानायखौ मोननो हागोन। नखर संसारा गोजोननायखौ मोननो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि। साननाय हनाय गोहोआ गोमालांनो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानाया गाहाम। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि। बायदिसिना सानखांनानै गोसोखौ गिखांनाय मोननो हागौ। गोसोखौ लोरबां लानो नाङा। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। बे राशिनि थाखाय गाहाम सान। माबाफोर मावनायनि सुजुग सुबिदा मोननो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि। मोजां रोंगौथिनि थाखाय सनमान मोननो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। फरायनायाव देरहासार जानो हागोन। जेरैबो मुंदांखा जानो हागोन। गोजोन मोनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मकर राशि। जेखि जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कुम्भ राशि। जेखियानो मावा फालांगियाव खहा जानो हागौ। सांग्राङै मावनांगौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मीन राशि। फुंनि समाव गोथार खामानि मावनो नाङा। बेलासिनि 2 रिंगानिफ्राय शुभ समखौ मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।